हेलो गाइस, आं नै दायो फुख्रियावहाय ना नायनो थांनो नागिरदों नालाय गरमानो थानो हाया। सायख्लुमाव थानो फैदोंमोन आं, गरमानो थानो हाया। नै गस्ला सिजोब्बाय, लङि गानलायलायनासो फैदोंमोन आं। नै बागानबो दङ, नै सिगुन बागान सारि सारि, आरो गय फिसा फिसा गायजोबबावबाय। नै नाबो मोनजासिगोन नालाय बिफां लाइफांनि सेरावनो। हेल' गाइस, नै आंना फुख्रिया थब्ल' गोजा बिबार बारलायथारदों। नै थब्ल' आं आगोल गायफैदोंमोन नालाय, दा बिबार बारबाय, एरबायबो। दाब्रै दाबबा दङ। नै थब्ल' गोजा साइडआवहाय लाबोनानै आं गायदोंमोन नालाय, दा जाहांबा ग्रोबनो नै ना ग्रास कापाबो बिलाइखौ जायो, नायाबो देरो नालाय। बिलाइ जाहांजोब्बाय। आं दसे नायनानै थांसिगोन नालाय। नै गय बागानाबो नै फिसा फिसा जाहांबाय, आरो गया गायबावगोन नै ओरै लांदां जोबथार। दायो थांसिगोन आङो, नै थांबायानो। हाग्राजोबनो लामायाबो जिउ दंलै जानो, गिदिर गिदिर दंथारो। नै खेबसे नाहरबावदो, देरबाय नायाबो एसे।